प्रमोद बर'नि गोजोन सुक्ति बिटिआरआ बिग जिर' बिसोरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै गासिबो मिसलिया ट्रेक्टर माने प्रमोद बर' माने ट्रेक्टर माने अमा होख्लायबाय नङा होमबा लोगोफोर आरो रायजो राजाफोर मुन बायद' बिथाङा दिनै सोरखौ होख्लायदों माने प्रमोद बन्दु बिथां माने मा होनो BTC नि माने CEM प्रमोद बन्दु बिथांखौ होख्लायबाय आरो नङा होमबा दा गोबां मानसिफ्रानो साननो हागौ माने बे मुन बायद' फाग्लिया मा होनला फैखो मा अमा मा ट्रेक्टर मा प्रमोद बन्दु बेफोरबायदि मानो होनला फैखो मा पइन्ट जाखो बेफोरबायदि साननो हागौ लोगोफोर नाथाय ओरैबायदि फर्मुलाजों बुंखादों माने बायद'आ माने मानिखानांगोन आरो माने साननो रोङाब्ला माने मा जानला मोनला होननायानो जाहैगोन आरो लोगोफोर नङा होमबा दा गाइस ट्रेक्टरनि गुबै खामानिया मा बेखौथ' बयबो मिथिगौ नङा होमबा बै ट्रेक्टरखौ जाहैबाय हालेवनो आरो माबा माबि माल माथा बोनो आरो गोबां खामानियाव बाहायनोसो बानायदों नङा होमबा लोगोफोर थिग बिदिनो आरो दिनै ट्रेक्टरा हालेवनानै माल माथा बोनानैसो माने इनकाम खालामो आरो थिग बिदिनो दिनैनि दिनाव अमा नङा होमबा अमायाबो दिनै मा खालामो माने गावनि आदार जानो थाखाय बिथांमोनाबो उरग्लुंजोबो ओमफ्राय बिथोराव बबेबा मोनसे जाग्रा बुस्थु दंबा बिथांमोना एकदम उरग्लुंलानानै जाजोबो आरो दा बेजों लोगोसे अमाया मानसिनि बिराद खहाबो खालामो लोगोफोर आरो फारसेजों लाबबो खालामो नङा होमबा दा अमाखौ साननानै नायदो बै मासे खानानै दोननाय अमाया लोगोफोर नङा होमबा जेब्लानाखि दुरुं जनानै गयो बा माबा मोनसे जानानै बै अमाया गयो मा खालामो दा बै अमाया जोंनि बिगोमानिनो माने गोबां खहा खालामनो हायो लोगोफोर नङा होमबा मालाबा बै जाथारै बुस्थुफोरखौनो उरलाबायो नस्थ' खालामलाबायो थिग बिदिनो खालामो आरो लोगोफोर दा गुबै ओंथिया बेनो लोगोफोर आरो रायजो राजाफोर थिग माने बै ट्रेक्टराबो हालेवो नालाय दा अमायाबो उरो दा अमानि उरनाय ट्रेक्टरनि उरनाय दा मोननैखौ माने कम्पेयार खालामलायनानै माने जरायलायनानै माने मुन बायद'आ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो लोगोफोर दा मेन टपिकआव फैदो दा दिनैनि दिनाव प्रमोद बन्दु बिथांखौ नैबे BTCआव हेमन्त बिश्व शर्मा मामाया मानो सिप दोनदों बेखौथ' मोजाङैनो मिथिखागौ माने बेबो जेननाय दोलोखौ लानानैसो नङा होमबा दिनै BTCखौ सोरलां बोरलां खालामनो जोंनि बर' जाथिफोरखौ माने मा खालामनो माने जौगानायखौ माने फासयनाय डेभेलप खालामनो थाखाय दिनै प्रमोद बर' बन्दुखौ माने जेननाय दोलोबाबो लानानै सरखार दादों माने बिथाङा मोजां मिथिखागौ बै हेमन्त मामाया मोजाङैनो मिथिखागौ आरो माने मानाव गेदेर महिलारि सारखौ लानानै सरखार दायोब्ला माने नैबे BTCनि मोनथायफोरखौ मोनसेबो एरनो हानाय नङा माने आवलायनो हानाय नङा साननानै माने मोजाङै मिथिखागौ आरो जोंनि बर' रायजो आरो BTCखौ माने बै फासयनाय डेभेलप खालामनो हाया होनना बिथाङा मिथिखागौ आरो मा हेमन्त बिश्व शर्माया दा बिनिखायनो बिथाङा मा खालामदों माने एकदम फुरा जेननाय दोलोखौनो लानानै माने बै बिथांमोना आंनि खामानिखौ मानिथारनांगोन नंखायनो बे बिथांखौ लानानै बे BTCखौ माने एसेब्लाबो फोजोबनायनि राहा खालामसां आरो मा होनो माने पावारफोरखौ लांजोबसां बे थासान्दियाव होननानै दा BTCनि CEM प्रमोद बन्दु बिथांखौ माने सिप हिसाबै बे BTCआव दोनदों आरो मा रायजोफोर आग्रामा महिलारी डाঙৰীয়াৰ যদি উদ্দেশ্যটো প্ৰমোদ বড়ো হাতাওয়ে হয় এইটোতো ভাল কথা তেখেতে মোৰ লগত লাগি থাকক মোৰ উদ্দেশ্যটো হাগ্ৰামা হাতাও নহয় মোৰ উদ্দেশ্যটো হৈছে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ উন্নয়ন मालाय नायदो लोगोफोर आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला मालाय बाथ्राफोरखौ बिराद स्लिम बुंनो हायोलै रायजोफोर माने थाबथाया बिथांमोननि बुंनाया माने जाय खोनाफेरा माने जाय बिथांनि फारसे गोथौयै साननानै नाया माने बिथांनि बाथ्राफोरखौ माने मा होनो खिनायनिफ्राय लानानै गासिबो बिसास खालामजोबगोन आरो नङा होमबा ओरैबायदि अबस्था दा प्रमोद बन्दु बिथाङा बुंदों मानाव गिदिर महिलारि सारनि थांखिया जुदि प्रमोद बर' हाथावबा माने प्रमोद बन्दु बिथाङा
वेलकाम खालामदों आरो नङा होमबा सोंखारियाखै मोजाङानो नङा होमबा दा बिथाङा बिनिफ्राय बुंबावदों महिलारि सारा प्रमद बर' हाथाव होनोब्लाबो माने बिथाङा माब्लाबाबो माने हाग्रामा महिलारि हाथाव होनफेराखै नङा होमबा बिथांनि बुंनायाव दा दिनै जों बेखौसो सिन्था खालामनांगोन बिथाङा दिनैनि दिनाव दामनानै होबासो एसे बिसास खालामो नङा होमबा दा आङो भिडिअखौ दामथ'नाय जाला दिनैहाय दा बिथाङा जेब्लानाखि बै समाव आन्दलन खालामदोंमोन रोजा रोजा जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा मोनसे मिटिङाव बुंदोंमोन आबसुनि बिराद गिदिर मिटिङाव दाबो ससियेल मिडियायाव थांनानै नायबा नुयो रायजोफोर आं मालाबा भिडिअ होगोन दिनै होथ'ला दा बै समाव बुंदोंमोन बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनो बड'लेण्ड नांगौना हाग्रामा महिलारिखौ नांगौ होनना सोंदोंमोन रायजो राजाफोरनाव दानिया रायजो राजाफ्राबो मा बुंगारखो बड'लेण्ड नांगौ जाहैबाय होमबा बड'लेण्ड नांगौबा मा होनांगौ जोङो BTC-निफ्राय हाग्रामा महिलारिखौ बिदाय होनांगौ होननानै बिराद बै समाव बिथाङा बिराद गिदिर गिदिर डायलग होदों आरो स्ल'गानबो दं रायजोफोर दा नोंथांमोना बिसास साननाय नङा जाय बिथांमोना बै भिडिअफोरखौ नुयो माने बे बिथांमोनासो बिसास सानगोन आरो लोगोफोर दा गोबां रायजो राजा आइ आफा माने प्रमद बन्द'खौ मोजां मोनग्राफ्रा माने आफस'स थासिगोन आरो रायजोफोर माने मा होनो बिथाङा बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोनानै माने 5 बोसोरल' सरखार सालायनो मोनसिगोन आरो बिनिफ्राय बिदाय जासिगोन नंखायनो बिथांनि सापर्टारफ्रा माने मा होनो हागौमानि गोसोआव माने जुजाइनि अर बायदि दोहो दोहो खालामसिगोन आरो बे हाग्रामा महिलारियानो सेस खालामबायलै प्रमद बन्द'खौ होननानै बेफोरबायदि जासिगोन आरो फैगोन समाव दा जिखुनु हक लोगोफोर फैगोन समावथ' डेन्जार थगायबावगोन बिसोरो बै समावनो डेन्जार थगायनानैसो माने सरखार जादोंमोन नालाय दा एबारबो डेन्जार थगायगोन आरो बै थगायनायाव सोर मदद होगोन दा बेखौबोथ' रायजो राजाफ्रा एसे फल' खालामनानै नुखायो नङा होमबा रायजोफोर दा नंखायनो बिथांमोननि रावाव मा जायो लोगोफोर बै दैनि अन्थाइब्लाबो माने दैयाव गोजावनो हागौ माने ओरैबायदि डायलग होयो बिसोरो दा सिन्था खालामनांगौ नंखायनो माने थुलाबाबो बिथांमोननि बायदिबा गोदोगोन आरो बै दैनि अन्थाइयाबो माने मा होनो बिथांमोननि डायलग मथेब्ला माने बै अन्थाइयाबो गोजावगोन आरो ओरैबायदि अबस्था माने जै खामानिखौ मावनो हाया बै खामानिफोरखौ बिथांमोना माने एकदम बिराद गिदिर गिदिर मा होनो माने सिमां होयो सिमां होनानै मा खालामो रायजो राजाफोरखौ एकदम कनफिउस खालामो आरो जेनेबा ओइ गां लगायलै ओरै बिरलांनो होननायफोरबायदि रायजो राजाफ्राबो बिरनो हामारगोन नामाब्रा होननानै बै गां लगायलाबायनानै बिरलाबायनो नाजायो दा फाइनालाव माने हाखाथारा नालाय जोबनायाव बिदिनो जिर' जायो आरो दा फैगोन समावबो नैबे BTC-नि CAM माने ट्रेक्टरनि सरकारा माने फैगोन समाव मोजाङै गोग्लैसिगोन रायजोफोर दा लोगोफोर भिडिअआथ' आंना सानफ्रामबो बिराद गोलाव जायो लालालाय नङा होमबा आरो खायसेया बुङो गोलाव लाबो ओमफ्राय खायसेया बुङो लावद्राय होननानै बुङो आरो आंनि फल'वार्स बिथांमोना माने मानिनांगोन आरो सम नङा होमबा दा जोबनायाव माने नोंथांमोनाथ' मिथिबाय बै भिडिअ कभार माने थाम्बनेल्सआव नायनानै नङा होमबा माने फैगोन समाव हेमन्त बिश्व शर्मा मामानो माने प्रमद बन्द' बिथांखौ माने गोनांथि गैला आरो माने गासिबो बिथिंखौ आं फोरमायला नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होमबा दा बिनिखायनो फैगोन समाव हेमन्त बिश्व शर्मा मामाया गासिबो माने ट्रेक्टर दालायाव माने प्रमद बन्द'खौ लानानै मा खालामहैसिगोन माने बै गावनि देशआव थांसिगोन आरो माने लांसिगोन माने बे फदम बिबारनि बिलोआव दा बै समा फैगासिनो दं आरो रायजोफोर दा बै समनिफ्राय प्रमद बन्द' बिथाङा माने जोंनि BTC-निफ्राय अराय माने जानगार जालांसिगोन आरो दा बे समा फैगासिनो दं दा दिनै एसेयावनो फोजोब्बाय लोगोफोर थेंक इउ